खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दासो खा आन्दोलन खालामनानै लाब गैया बुंदों हिमन्त। दरंआव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। 10 मार्च खालि फोसावगोन कंग्रेसनि बिजाथिनि फारिलाइ। एजेपिआ डिब्रुगड़ नङाब्ला गुवाहाटीआव बिजाथि मोनगोन बुंदों भुपेन बरा। लामा जाब्रबथायाव बोलेर' पिकआपआ बेलथायनानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो माखासे जखम। क्रिस्टिना प्लिस्क'भाया 2024 मायथाइनि मिस वर्ल्ड बिमुंखौ मोननो हादों। आसुआ खानि हेंथायै उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसु आरो गुबुन गुबुन मोन 30 आफादफोरनि दैदेननायाव दिनै रायजोनाङै गुबुन गुबुन जायगायाव नोगोरारि सोदांनाय आयेन एबा खानि हेंथायै धरना हाबाफारि बानजायदों। तिनसुकिया, चराइदेव, गुवाहाटी बायदि जायगाखौ लानानै रायजोनि माखासे जायगायाव दिनै आसुनि दैदेननायाव नोगोरारि सोदांनाय आयेननि हेंथायै गोख्रों सावरायनाय हाबाफारि खुंदों। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खाखौ लानानै बुंनाय बाथ्राया जोबोरैनो सावरायजादों। मख'नो गोनांदि राजखान्थि हान्जाया आन्दोलन खालामोब्ला बिसायख'थि आय'गनो कमप्लेन होगोन। राजखान्थि हान्जाया गोजौ बिजिरसालिनि बिथोनखौ नेवसिनो हाया, नाथाय फरायसा आफादा आन्दोलन खालामनायाव जेबो होबथानाय गैया होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि खाया रायजोसभा आरो लकसभायाव पास जाखाबाय। आन्दोलन खालामनो नांगौमोन आयेन पास खालामनाय समाव। दासो आन्दोलन खालामनानै जेबो लाब गैया। मिरु सोरखार आरो रायजो सोरखारा गाज्रि खामानि मावदोंब्ला गोजौसिन बिजिरसालिया बे आयेनखौ केन्सेल खालामगोन। जों आन्दोलन खालामनो नांलाया। गोनां जायोब्ला जुक्तिखौ लानानै खाया केन्सेल जागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। दरंआव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया फिन जादों नगावआव। दरं जिल्ला बुरा पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय नावदिङानि MJB इटा भाटियाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। सासे जुलि जानाय आइजोखौ गिबियाव जिनाहारि खालामनानै उनाव बुथारदों। सानै लांसुनियानि हेंथायै बेनि दायखौ जाबसिनदों। सानै लांसुनियाया आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि उनाव गोथै सह'खौ दोनखुमानो नाजादोंमोन। आइजोनि गोथै सह'खौ MJB इटा भाटिनि सलायाव सोनानै दोनदोंमोन लांसुनियाफोरा। रिपर्ट बायदिब्ला जिनाहारि खालामनानै बुथारजानाय आइजोआ MJB इटा भाटिनि सासे लेबारमोन। MJB इटा भाटिनि 100 मिटार गोजानाव थानाय फोथार गेजेराव लांसुनियाफोरा आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। मख'नो गोनांदि आइजोखौ बुथारनानै गोथै सह'खौ इटा भाटिसिम बुद्रुनानै लाबोनाया CCTV फुटेजाव रोखा रोखा सेबखांजादों। बे मुगैथाव जाथायनि सानैबो दायनिगिरिखौ बुरा पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हमजानाय सानै लांसुनियाखौ फारियै बालाराम हेम्ब्रम एबा भला आरो देवेन मुरमुर एबा थाला होननानै सिनायथिनो हादों। भला आरो थालामोना सानैबो MJB इटा भाटिनिनो लेबार। रिपर्ट बायदिब्ला हमजानायनि उनावनो सानैबो लांसुनिया पुलिसनि सिगाङाव गासैबो जाथायनि बागै सिमान लायो। ओरैहाय जिनाहारि खालामनानै बुथारजानाय आइजोखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव भेलागुरिनि होननानै मिथिनो हादों। बबेखानि बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गाबोन एबा 10 मार्च खालि फोसावगोन कंग्रेसनि बिजाथिनि फारिलाइ। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनैनिफ्राय उरिष्यायाव खुंनाय कंग्रेसनि वार्किं कमिटिनि मेलाव आसामनि मोन 14 लकसभा बियाबाव बिजाथि होनायनि सायाव सावरायनाय थांखि लादों। बेनि उनाव 10 मार्च खालि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। आसामनि मोन 9 बियाबनि दाबिदार बिजाथिफोरखौ बिसायख'थि फोसावदिंनायनि खामानि मावनो बिथोन होदों होननानैबो भुपेन बराया बुंदों। बबेखानि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय मोन 9 बियाबनि थाखाय सासे बिजाथिनि फारिलाइखौ थियारि खालामनानै पार्टी हाइकमान्डनो दैथायहरदों। नाथाय मोन 5 बियाबनि थाखाय थांखि लानो हायाखै। बेनिखायनो CEC-खौ बेनि सायाव थांखि लानो खावलायदों होननानैबो भुपेन बराया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला दिनै कंग्रेसनि CEC मेलाव जरहाट, नगाव, बरपेटा, करिमगन्ज आरो सिलचर लकसभा बिसायख'थिनि सायाव CEC आरो कंग्रेस हाइकमान्डआ थांखि लादों। ओरैहाय जातीय परिषदआ गुवाहाटी आरो डिब्रुगड़ मासिखौ बिदों।
डिब्रुगड़आव लरिनज्योति गगৈ आरो गुवाहाटीआव कमल नयन चौधुरीया टिकेट दाबि खालामदों। नाथाय माहाजोनाव थानाय दोलोनो मोनसेल' मासि हगारनो हागौ होननानैबो भुपेन बराया बुंदों। बबेखानि जातीय परिषदआ गुवाहाटी नङाब्ला डिब्रुगड़ मासेयावल' बादायनायनि खाबुखौ मोनगोन। गाबोन CPI-जों बिजाथिखौ लानानै सावरायगोन होननानैबो भुपेन बराया बुंदों। कामरुप जिल्लानि हाजोनि बरनि ओनसोलाव दिनै फुंनि समाव लामा जाब्रबथायाव AS 25DC 0607 नाम्बारनि गंसे बोलेरो पिकआपआ बेलथायनानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन 10 सुबुंफोरा जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला AS 14K 1290 नम्बरनि गंसे बाइकआ बोलेरो पिकआप गारिखौ अभारटेक खालामनो नाजादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बाइकआव गाखोग्राखौ बासायनायावनो बोलेरो पिकआपनि ड्राइभारआ गारिखौ सामलायनो हास्लाबैनि थाखायनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सौग्रावनायनि जाहोनाव जिउ गोमानांनाय सुबुंखौ साउलखला ओनसोलनि फुलबर आली होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो गुबुन माखासे जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जायो होननानै मिथिहोदों। मुम्बाइआव सनिबारखालि खुंफुंजानाय ग्रेन्ड इभेन्टआव चेक रिपाब्लिकनि क्रिस्टिना प्लिसक'भाया 2024 मायथाइनि 77थि मिस वर्ल्ड बिमुंखौ देरहासार जानो हादों। 24 बोसोरनि क्रिस्टिनाया 110निबो बांसिन हादरफोरनि गासैबो बादायगिरिफोरनि गेजेराव सायख'जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। 2022 मायथाइनि मिस वर्ल्ड देरहागिरि पलेन्ड हादरनि केर'लिना प्लिसक'भाया गावनि मुकुटखौ क्रिस्टिनानो गथायनानै होनाय जायो। बेराफारसेथिं बे बादायलायनायाव लेबानननि जास्मिना जाइदानखौ रानार्स आप महरै गनायथि होनाय जायो। मख'नो गोनांदि क्रिस्टिनाया प्रागनि चार्ल्स मुलुगसोलोंसालिनि आयेननि सासे फरायसा जाय तान्जानियानि शान्ता फाउन्डेशननि थाखाय खामानि मावनाय जायो आरो गथ'साफोरखौ इंराजि आयदाबो फोरोंनाय जायो। आसामनि फरायसा आफाद आसुआ दिनै फुंनि 7 रिंगानिफ्राय गुवाहाटीनि दिघली फुख्रियाव 12 घन्टानि थाखाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट एबा कानि बेरेखायै उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे उखैहाब सोमावसारनायखौ कामरुप जिल्ला फरायसा आफादा खुंफुंदों आरो बे सोमावसारनायाव 30थासो हादरारि आफादफोरा मदद होनायखौबो नुनो मोननाय जादों। बे सोमावसारनायाव आसामनि हारिमु आरो सुबुं सानखोनि खहा जानायनि खानि गुबै जाहोन होननानै आसामनि फरायसा आफादा दाबि दैखांदों। लोगोसेनो सोरखारखौ आयेननि बागै फिन नायबिजिरफिननांगौनि दाबिबो दिखांनाय जादों। गासै 30थासो हादरारि आफादफोरा गाव गावनि हारिनि फारसे गोख्रों साननाय हनायनि थाखाय खानि बेरेखायै उखैहाब सोमावसारनायाव बाहागो लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि खाजों लोब्बा थानाय समाज राजखान्थियारिखौ नोजोर होनानै सोरखारा रायज्लायनो थाखाय सोमावसारनाय जायगासिम फैनानै जाथायखौ सुस्रांनानै होनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।